इसा नोंजों आरो आं मा रायलायबावनो नोंखौ अननानै एथ'ग्राब मोजां नोंनि न'आव थांनानै नोंखौ लानानै फैनो नागिरदोंमोन आं नाथाय नोंथ' बा बेसेबांबा दुगि दिनैसो उल्था आंनि न'आव फैफिननानै आंजों रायलायनो आरो बेयाव रायलायनो गोनां मा खोथा दंबावो इसा आंहा नोंजों जेबो खोथा गैला आरो आं नोंजों रायलायनोबो गोसो गैया नों दानो ओंखारलांदो नाथाय रोन नोंनोथ' आंखौ बुंदोंमोन आंनि थाखाय नोंनि गोसो गोरबोआ जेब्लायबो खुला होननानै औ बुंदोंमोन आरो दाखाल बावैसो खुलामोन नाथाय दा बन्द जाफिनबाय ओंखारलांदो नों रोन आं बुंदोंना ओंखारलांदो दे थांनोसै रोन नों खुसिब्लानो आंबो खुसि नों गोजोनैल' था आं थांनोसै आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला नोंनि सेराव आं फैबाय रोन नोंल' आलो गोजोनै था इसा आय' मासे दुखुनांथाव गाबनानै थांबाय इसा आं नोंखौ रागा जोंनानै दिन्थिफ्लादोंसोमोन नोंखौ फैनाय नुनानै दि आं बेसेबां खुसि लाख'नो हायाखै आं नोंखौ एदावदोंसोमोन इसा नोंखौ आं बोरै हगारहरनो नोंनि थाखायनो नेनानै दंखायो रयस थाथ' इसा नों दा थां आं नोंखौ जंखायदोंसो नों मानो दुखु मोननानै थांखो नों आंखौ बुंदों नों गोजोनै था नोंनि अनगा नाथाय आं बोरै थानो हानो गोजोनै गोजोन थायोब्ला खालि नोंखौ लानानैल' इसा नों दा थां रयस र' रोनानै आंखौ बेबायदि दुखु होगोन आं सानथाराखैमोन रोन नों आंखौ लायफिननायखायनोथ' आं सानदोंमोन नों आंजों गोसो गोरोबफिनसिगोन नों आंजों संसार जाफिनसिगोन बे थांखि सिमांखौ लानानैथ' आं न'खराव खोन्थादोंमोन नाथाय आंनि न'खरनि मानसिफोरा दिनै नोंजों हरफिननो राजि जाबाय नाथाय नोंसो आंखौ आरो गनायफिनासै जागोन दे नोंहा जुदि आंखौ एसेबो गनायनो गोसो गैलाब्ला नों खुसियै थादो बायग्लिनाय गोसोखौ लुखांफिनदोंमोन नाथाय दिनै आरोबाव बायग्लिबाय गोसोआ हारसिङै थासिगोन जिन्दगि अरायसम थैस' थांस' हारसिङैनो थासिगोन दैसा सेराव बिफां गायनानै दोननाया आंनि ओरैनोसो जों सानैनि अननायनि नेरसोन दोननोमोन नाथाय बे नेरसोना ओरैनोसो नाङा बै दैसा सेराव आं गायनानै दोननाय बिफांखौ आं दिनैनो बुखुना गारहैनोसै दोनला आङो बे नेरसोनखौ बबेथिं थांखो बे इसाया नुस्लाबासैबो बबे लामाथिं ओंखारलांखो बियो दा बबेयाव नागिरना मोनबावनांगौ जाखो बेखौ आंथ' इसाखौ ओरैनोसो खालामफ्लादोंमोन बबे लामाथिं थांखो बियो आंनि आन्दाजाव बियो बे लामाथिंनो फैगोन जेथिंबो थाङाखै बियो इसा जाम्बिसो नोङो आं ओरैनो बुंदों ना हसायैनो बुंदों बेखौबो एसेबो साननानै नायासै नोङो एथ' दिन आंजों संसार जाबाय आंनि गुबै रागानि महर आरो ओरैनो खालामफ्लानायनि महर बियो मा हमनोनो हायासै नामा मानोबासो बेखौ मिसायैनो थगायफ्लांबाय दा बेखौ लोगो मोनफिनाब्ला मा जानांगौ जाखो थांनायाथ' जेरावबो थाङाखै बियो बिथिंनो थांदों बिथिंनो नागिरलांगोन आं बे दंफांखौ सानसे समाव आं गायदोंमोन रोन आरो आंनि जों सानैनि अनलायनायनि नेरसोनखौ लानानै नाथाय दंफाङाथ' दाबो गोथाङैनो दङ आरो बेसेबांबा जौबाय नाथाय जों सानैनि अनलायनायासो दाबो गोरायै थांनानै थायासै आं दा न'खराव बोरै थांफिनो
फैफिनबाय होननानै रोननो बोरै खोन्थाहैबावनांगौ जाखो आं? हे गसाइ, मानो बेबायदि एथ'ग्राब अयनाय आंनि खाफालाव लिरनानै होखो नोङो? गसाइ, रोनखौ आंनि जिउआव मानो हरफिनदिया नोङो? मा साननानै नोङो जों सानैखौ जरा खालामामोन आरो दिनै मा साननानै नोङो जों सानैखौ जुदा खालामफिनखो? हे गसाइ, आंनि जिउआव मानो एथ'ग्राब इनाय खास्रि बिस्रि? Oh, आय' बेसेरि, नोंखौ ओरैनो दुखु होफ्लाबबाय आं। इसा। रोन नों? औ इसा, नोंखौनो नागिर नागिर होसो होसो नोंजों फैथारबाय। मानो फैदों नोंलाय? इसा, रागा जोंथ'नो नाङा, आंनि खोथाखौ खोनासं। रोन, नोंनि खोथा आरो आं मा खोनासंबावनो? नोंनि खोथा आरो आं जेबो खोनासंनो गोसो गैला। आं नोंनिफ्राय गोजानाव थानो हास्थायबाय, जेराव नोंहा आंनि फारसे जेबो साननायानो गैलाब्ला आंनि सेराव फैनानै आंजों नुजानानै आरो आंखौ मानो दुखु होनो हास्थायबावदों? इसा, नोंखौ दुखु होनायनि थाखाय सरि, नाथाय खोथाया बे नङा जे आं नोंखौ रागाजों दुखु होदों। इसा, नोंखौ नुनाय लोगो लोगो आं दि बेसेबां गोजोननाय मोन्दों आरो खुसियानो खुसि लाख'नो हायाखै नोंखौ नुनाय लोगो लोगो। थेवबो नोंखौ जास्ट ओरैनो एदावदोंसोमोन आं, नाथाय नोङो बै एदावनायखौनो सिरियास सानबाय। मा? औ इसा, नोंखौ ओरैनो एदावफ्लानानैसो नोंखौ ओरैनो गोरा खोथा बुंफ्लादोंमोन, नाथाय नोङो एथ'ग्राब दुखु मोननानै ओंखारबोबाय। नोंनोथ' बुंदोंना नोंहा आंजों रायलायनो गोनां जेबो खोथा गैला, आंजों सोमोन्दो गैला, अब्ला आं नोंजों मा होननानै रायलायबावनो? थोद जाम्बि, नोंनि अनगाखै आं थानो हायो नामा? नोंखौ ओरैनोसो दुखु होदों आं, ओरैनोसो थगायदों। आइ लाभ इउ इसा, नोंनि थाखाय आंनि गोसो गोरबो जेब्लायबो खुला। फाल्टु, बदमास, दुखु होदों नों आंखौ। सरि इसा। दासो मानिबा सरि, दुखु होखांनानै मोनथिगौ नोङो आं दि बेसेबां दुखु मोनदों। इसा, आं नोंखौ अनो सना, नोंखौ अनो। रोन, नों मोनथिया, आं दिनै नोंनो मोनसे खोथा खोन्थागोन। बुं इसा, मा खोथा? नों बै दंफांखौ नुदोंना? नुदों। जेब्ला नोंजों आंजों जुदा जालायदोंमोन आरो नोंजों जुदा जाखांनायनि उनाव जेब्ला आंखौ दिल्लीयाव फरायनो थिनहरदोंमोन, बै दिनखालि आं नोंनि आरो आंनि जों सानैनि अनलायनायनि नेरसोनखौ लानानै बे बिफांखौ गायनानै गालांदोंमोन। आं सानसे नोंखौ लोगो मोनफिनगोन ना मोनफिना बे दंफांखौ आङो सिन गालांदोंमोन। रोन, नायलाय, बे दंफाङा दिनै बेसेबांबा गिदिर जाबाय आरो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आं नोंखौ लोगो मोनफिनबाय। मा? बे दंफाङा जों सानैनि अननायनि नेरसोन? औ। इसा, आंथ' मोनथियामोन बे दंफाङा जे जों सानैनि अननायनि नेरसोन। दाथ' मोनथिबायना? रोन, बे दंफाङा थाथों, बे दंफाङा जों बोराय बुरै जासान्दि थांनानै थाथों। बे दंफाङा नोंनि आंनि अनलायनायनि नेरसोन। इसा, फैदो सना, आं नोंखौ आंनि न'आव लांफिननोसै आरो जों अराय समनि थाखाय रुजु रुमु संसार जाहैफिननोसै। रोन, गोमानाय जिउखौ दिनैसो मोनफिननाय बायदि मोनबाय। रोन, नाथाय नोंनि न'आव थांनायनि सिगाङावनो आंनो नों माखासे प्रमिस होनो नांगोन। हागोन ना प्रमिस होनो? मा इसा? जेबो हायि खोथा गैया नोंनि थाखाय, बुंदोल'। बे दंफाङा जों सानैनि अननायनि नेरसोन आरो बे दंफांखौ नायनानै नों समायला जे नों गोदो आंखौ जेरै गोथां गोथां अराव सावदोंमोन बेबायदि सावनाय नंला आरो नों आंखौ अयथासार खालामनाय नंला आरो नों आंखौ अराय समनि थाखाय बजबगोन, अनगोन आरो माब्लाबाबो नोङो मालायनि खोथा लानानै आंखौ अयनाय खालामनाय नंला होननानै बुंगोन ना? औ, बुंगोन। नै इसा, नोंनि थाखाय दंफां बिलाइखौ दांनानैबो समाय लानानै बुंगोन। इसानि आरो आंनि जों सानैनि अननायनि नेरसोन बिफांनो। बिफांखौ आं दांनानै बुङो, दिनैनिफ्राय आं इसाखौ माब्लाबाबो अयनाय खालामला, नासयला बुला आरो मालायनि खोथा लानानै आं बिखौ माब्लाबाबो अयथासार खालामला। जाबायना इसा? आरो मालाबाबो न'खरनिफ्राय होखारहरला होननानै बुं। आरो आं मालाबाबो न'खरनिफ्राय इसाखौ होखारहरला। जाबाय दे।
दासो गोसोखौ आरो बांसिन गोजोननाय मोनबाय। थौदो थांनोसै।